खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङै जा मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन बेनि बागै आं बुंनो थांगासिनो थारमाने जा मेसेज लिरनाय सानथामसो सिगां मोनसे पस्ट ओरैबायदि भाइरेल जादों एक्टर फावखुंगुर प्रदीप बसुमतारीनि मोननैसो ओरैबायदि नायथाव जायै पस्ट माने ओरैबायदि नायथाव जायै कमेन्ट मेसेज सासे सिख्लाया भाइरेल खालामहरदों दा बिनिनो भिडिअ लाना फैदों दा मा कमेन्ट हरदों मानि थाखाय बिथाङा क्लियारिफिकेसन भिडिअ होनो फैदों नैबे भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन नोंथांमोना दा गिबियावनो बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना नायलां भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिनाय नङा नङाबा नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नायनानै थाङोबा माने बुजिनाय नङा आरोना डाउटखौ क्लियार खालामना होनोसै सानथामसो सिगां ओरैबायदि मोनसे मेसेजआ भाइरेल जागासिनोमोन सासे सिस्टारा माने शेयार खालामहरदों ओरैबायदि फावखुंगुर एक्टर जानानै माने बोराया लासिसिं बायदि मेसेज हरदों होननानै नोंथांमोना बुंबाय थादोंमोन नालाय दा बिनिनो आयंआ मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ लानानै फैबाय बे नंगौना नङा नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो आरोना आङो क्लिपखौ होलांनोसै आं सानथामसो सिगां मोनसे भिडिअ लाबोखादोंमोन नालाय माने बियो आयं जानाय नङा सोरबाफोर जागोन माने फेसबुकखौ लगइन खालामनानै बेबायदि गाज्रि हरदों बे बोरै जाथावनो होननानै आं मोनसे मेसेज खालामहरदोंमोन बियो नंमारगौसो माने बियो आयं नङानो आरोना दा नोंथांमोना नागिरना लाबानो जाबाय दाउरा क्लियार जागोन आङो मोननै आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायलांदो आरोना खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुकाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने मोनसे आंनि मुङै जा मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन बेनि बागै आं बुंनो थांगासिनो थारमाने जा मेसेज लिरनाय बेखौ आं लिराखैमोन आंखौ बिफा लिंनो नागिरनाय जाय माने सेंग्रा बेसो थारमाने बै सिख्लानो लिरनानै हरदोंमोन आरो थारमाने माने आंहा एसे माने मबाइलनि बागै अबिगथाबो गैया आं मिथिथारामोन दा दिनैसो आं थारमाने गोरोंफोरनो एसे सोङै मोनथिनानै मोनबाय मा लगइन ना मा होनना बुङो माने गावनि मबाइलाव आंनि फेसबुकखौ लगइन खालामनानै माने बियो बै सिख्लाजों मेसेज गेलेनानै माने आंखौ माने गाज्रि लामाजों थारमाने दैदेनलांनो नाजादोंमोन बियो गतिके बै सिख्लासायाबो माने रागा जोंबाय बोराय सासे मानसिया बिदि गाज्रि मेसेज जों लिरना हरोब्ला सोर मालाय रागाजाया जानो जायबाबो जाखागोन जानानै बेबो माने हगारना होदों फेसबुकाव हगारना होब्ला आं मोनबाथ' खर' गुदुं जालांबाय आं खर' गुदुं जानाबो मा खालामनो आं बिनि बागै जेबो रोङा थारमाने आरो बेबायदि आङो माने माबाफोराव फेसबुक बायदिसिनाफोराव लिरनोनो रोंखाया थारमाने आंहा बेबायदि माबा माने लिरनो हानाय अबिगथायानो गैखाया बिदि खिखियानो गैखाया गतिके माने रायजोफोर बै माने जा मेसेज लिरनाय आं नङा बै सेंग्राया सासे सेंग्राया बेखौ लिरनानै हरदों आंखौ बिफा लिंनो नागिरनाय बै जा सेंग्रा बेसो माने बै सिख्लानो हरदोंमोन आरो थारमाने ना माने आं नागिरनानै मोनबाय माने जाय लिरदोंमोन बेखायनो आं होनदों बै सेंग्राया जाबाय आंखौ बिफा लिंनो नागिरनाय सेंग्रायासो थारमाने बै सिख्लानो थारमाने हरदों आरो मानो हरदों मा रागा जोंदों आंबो मिथिला बारु थेवब्लाबो बे मेसेज लिरनाया आं नङा आरो खुलुमबाय रायजोफोर गोरोन्थि साननाङा माने गय बोराय प्रदीप बसुमतारीया नङा आरोखि थारमाने बै दाखालिनि जा साननैसो आगोलाव भाइरेल जादोंमोन थारमाने सासे सिख्लानो मेसेज लिरना हरनाय भाइरेल जानाय बे आं नङा आरो थारमाने गुबुन सेंग्रायासो थारमाने आंनि माने माबानिफ्राय फेसबुकखौ माने लगइन ना मा होनना बुङो थारमाने खालामनानै बे सिख्लानिसिम माने हरदोंमोन आरो गोबांखौ आं बुंनो थांला एसेबो माने माबा नङा मबाइलनि बागै साफ्रे सुफ्रे जेबो बुंनो रोंथारा आङो थारमाने गासैबो आंनि लोगोफोरा मिथिजोबगौआनो आंहा बेबायदि अबिगथा गैया मबाइलनि बागै आं मिथिगौ मा मालाबा बै फेसबुकफोराव फट'खौ होनो रोंगौ आं थारमाने फट' होनानै माबा लिरनांगौबा बेखौबो रोङा आं थारमाने गुबुनसो सोङो थेवबो सोंनानै माने होबाय बायनो नागिरो जाया आंनिया बावगारलांफिनो आं दिनैसिमबो थारमाने माबायाव मा होनना बुङो फेसबुकाव बेबायदि लिरफिननानै निजे होफैना रेकर्डआनो गैया थारमाने माने गासैनिसिबो आंनि खुलुमनायखौ फिन बावहरफिननानै माने आंनि जा माने फेसबुकाव नुजानायनि
गुबै जाहोनानो जाहैबाय माने बै दाया आंनि नङा बै सेंग्रानिसोमोन थारमाने बेखौनो आं नोंथांमोननो गासै रायजो राजानो थारमाने आंखौ बिफा लिंनो नागिरनाय जाय माने सेंग्रा बेसो थारमाने बै सिख्लानो लिरनानै हरदोंमोन आरो थारमाने माने आंहा एसे माने मबाइलनि बागै अभिगताबो गैया आं मिथिथारामोन दा दिनैसो आं थारमाने गोरोंफोरनो एसे एसे सोङै मोनथिनानै मोनबाय मा लगइन ना मा होनना बुङो माने गावनि मबाइलाव आंनि फेसबुकखौ लगइन खालामनानै माने बियो बै सिख्लाजों मेसेज गेलेनानै माने आंखौ माने गाज्रि लामाजों थारमाने दैदेनलांनो नाजादोंमोन बियो गतिके बै सिख्लासायाबो माने रागाजों बुंफिनबावनानै दिनैनि थारमाने फेसबुकाव नुजानायनि माने थांखिखौ बेखेवनानै बेखिनियावनो आं फोजोबथ'नाय जाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। अब्ला बेनोसै लोगोफोर आङो मोननै आपडेट लाबोदोंमोन नालाय मोनसेखौ मा बुंबावनो दा माने बुंबासो गाज्रि मोननो हागौ। नैबे सावगारिखौ नोंथांमोना नायनानै ला जोंनिनो सासे बर' लाइमोन ओमफ्राय बै हौवासाया जाहैबाय मुस्लिम आरोना। दा बिखौ सिस्टारा मा नुनानै जे सानैजों खारखोमा लांनो नागिरखो ना आन्दायनाय मानाय बेफोरखौ जों बुजि मोनला जे सासे मानसिया बेखौ फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामहरदों ओरैबायदि जोंनि बर' हारिखौ मुगैनानै गुबुन हारिजों थांबाय होननाय बायदि। साननैसो सिगाङो मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय थादोंमोन। बे भाइरेल भिडिअ आं सासे इउटुबावनो नुदों, इउटुबनि सासे इउटुबारा होदों जे बर' सिख्लाखौ लांनानै गुबुन हारिया माबायदि खास्ति होयो बे भिडिअखौ नायना लादोंना लायाखै बिसोर सिस्टारमोना जे गुबुन हारिजों जे बियो कम्पानियावसो थांगोन ना मबाफोरसो थांलाबायगोन आं बुजिना मोनला जे ट्रेनाव गाखोनाय नुदों आरोना। नै सावगारिखौ नायबावना ला खनसे सोरमोन बियो मोखांखौ एसे देखायला आरोना आङो ब्लार खालामना होनाय जाबाय। मानो होनोबा जोंहा बर' सिख्लाफोरा माने गुबुन जाथिखौ बोरायखि जा एबा सेंग्राखि जा ओरैबायदि मोजां मोनो नामा? जोंनि बर' सेंग्राफोरा जुदि बिदिबायदि बोरायमोनबा लागौमोन नामा बेखौ बुंलाय। थाखा फैसाखौ नुनानैसो कोप्पोलाव थायो ना महर मोखांखौसो नायनानै कोप्पोल्सआव थायो? बे बाथ्राखौ बुं बर' सिख्लाफोरा। ओरैबायदि गाज्रि मोननाय खामानि मावो आरोना माने बेफोरबायदि माने थांनानैबो माने पस्ट खालामहरो आरोना जे आङो ओरैबायदि गुबुन हारिखौ लाबाय नोंसोरबो आंनि बायदि ला होननाय बायदि ओइ गुबुन जोंनि फिसा लाइमोनफोरखौसो सोलोंनाय बायदि खालामहरो बिसोरो। आरे नों थांदो थां नाथाय बेखौ पस्ट खालामहरनाङा ना। दा जोंनि गोबां सेंग्राफोरा दुखु मोनदों जे बियो ओरैबायदि माने मुस्लिमजों थांनानै बर' हारिखौ मान सनमान खालामबावनायसो जाबाय दं होननानै। दा बेनोसै आंबो बुंनांगौ जेबो खोथा गैला माने सिस्टारा जे मा साननानै बिजों रिलेसनाव थाखो बिजों गोजान जायगायाव थांनो नागिरखो बुजि मोनला आरोना। दा फेमिलिफोराबा मा बुङो बिसोरना ना फेमिलिफोरखौ थगायनासो खारखोमाबोनाय दा बुंनो हाला। दा बेनोसै आरो एसे अंखाबाय थादोंलै लोगोफोर बेकग्राउन्डआव बोरैबा खोनादोंबा सरि आंनि भइसखौ मोजां खोनायाबो जानो हागौ अखा हाबाय थादों नालाय एसे दासो एसे गादों एसे गोसायानो हादों आरोना। लोगोफोर सोरबाफोर मिथिगौबा डिटेल्सखौ फोरमायहरबानो जाबाय बेयो बांगालखौ मा मोजां नुनानै थांनो नागिरखो। दा बेनोसै थेंक इउ स' माच नेक्स्ट लोगो मोनगोन बाय बाय।